मानोलाय बेफोरबायदि गाज्रि मोनदों दे आं मेहेर हो नोंहालाय गाज्रि मोननो मा दरखार दं दे नाथाय मानोबा अखाफोरखौ सोरजोंबा माने सोरबा सेंग्रानाव आलासि जाहैदों होननाय खोनानानै गोसोआ मार दुखु नांमारदोंलै नङा जेन'बा जाहैनो मोनिथ' नङा बाट थेवब्लाबो बोरैबा नांदों आरोलै जायखिजाया नोंसिनाव फैब्ला नोंजों रायलायबा दाना आं मोजां मोनग्रा जाहांबायमोन माने आं हारसिं फिल मोनलामोन आरोना नोंजों रायलायोब्ला आब'जों रायलायोब्ला न'आवथ' ओरैनोबाबो शान्ति गैखाया नालाय आरो बेहायबो थाङै थुङै फैना मोनथिबाय जे नोंबो बिदिसो सोरनावबासो आलासि जाहैदों आरोना बा एसेबां माने अखाफोर नों आदा लक्ष्मणजों मोजां मोनलायबाय नामालै ना माथो आं मिथिगौ बे सेंग्राया बै आं खनसे नुनाय आदा लक्ष्मणानो जाखागोन गुबुनथ' आरो सोर थानो दंबाथ' आं मिथिगौमोन ना एफाबां फैबाय थायो रायज्लायो ओमफ्राय आलासि जाहैबाय नोंबो एफा गोबाव थायो नालै थाब फैनांगौमोनब्रा मानोलाय बेबायदि जेन'बा नों सोरबा गावनि गोसथोनायाव थांनायथों माथों मानोलाय एसे गोबाव थाहैनांगौ दे भिडिअखौ एसे बानायनोसैलैहाय आंहा रिल्सखौ सानसे बानायाबाबो गोसोआ सुखा मोनलायलांसै हेल' आंनि फेसबुकनि लोगोफोर माबोरै दिनै खबरा बयबो डिउटिखौ मावखांबाय ने आंहाथ' नै दासो संखांबाय ओमफ्राय दसे थानानैसो सुरु खालामनोसैलाय फुंनि गुड मर्निं डिउटियाथ' जोबलायबाय आरो नै दा आफ्टारनुननियाबो थांबाय बेलासिलायबाय नै बेलासिनि आंहा थाब सङोहाय लोगोफोर सनाफोर दिनैबा हले सनाफोर जोंहा ओंख्रिया गोथावथार जानोबा फैदो थाबैनो बोराया जानो अमा बेदर जानो लुगैदों होननानै लाना फैलायबाय बिराद गोथाव संबाय दानिया आंबो ओमफ्राय दाना ओंखामखौसो थैगोनसैहाय सयथिबो सनाफोर नोंसोरनो लाइक कमेन्ट हरबाय बायनानै ओंखाम खामनायनि रायजालायबाय एथ' गोथाव अमा बेदरजों ओंखाम जानो होननानै माबा लाबोबाय दाना ओंखामखौ खामलायबाय होननानै होजालायबाय आंहा सनाफोर नाथाय मा खालामनो नोंसोरनोबो लाइक कमेन्ट हराबानो जाथारा फेसबुकआ सानसे बाद थांबा हाजिरा थांनाय बायदिसो मोनथारो आंहा जायाहाय ने सनाफोर जोंहा बेहायबो एक्टिभ थानो नांगोन न'नियावबो खामानियाव गोसो होनांगोन फेसबुकखौबो गारनो हायाहाय आं गारनो हाथारा सनाफोर नोंसोरजों एसे मोजां आंना फेमिलि जाबाय सिनायनाय दाथ' आङो नोंसोरखौ ना सनाफोर आगैमोन जि माबा मानसिफोरखौनो नामजों प्रफाइलफोरजोंनो सिनायलायलांबायसो सानफ्रामबो लाइक कमेन्ट शेयार खालामलायनानै जारलासो जागोनहाय ओमफ्राय नै फंबायमोन जामायजो बियायमोन आगैमोन सनाफोर नोंसोर आंनाव सोंहरबाय थादोंमोन ना बे फेसबुकनि डिउटिखौ चेलेन्ज कमप्लिट खालामनायखौ मावथारनांगौ नामा होननानै मावनायालाय मावबा कमप्लिट खालामबा मोजां आगैमोन सनाफोर मानो होनोबा बेफोरजों जोंनि माबायाबो मोजां जायो आरोना फेसबुक प्रफाइला जेब्लायबो जोंखौ एक्टिभ थाबाय थायो बेफोरबायदि सानो आरोना जोंनिनो माबा मोनसे मोजां जायो आरो बेफोरखौ खालामनानै लायोबालाय बिसोरबो जोंनो चेलेन्ज होदों जेला जोंहाबोथ' बेफोरखौ माबा खालामफुंनाया जोंनि डिउटि नङा होमबा जोंहाबोथ' लाबानो जागोन नङा होमबा सनाफोर जामायजो बियायमोन बेखायनो आंहाबोथ' नाजाखाथारो आगैमोन नोंसोरबो माबा चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो नाजाबानो जाबाय दे सनाफोर दे मानो होनोबा नोंसिनिनो माबा मोनसे मोजां जाखागोन नालाय अबेबा रोखा लिरनाय थाखायोहाय थख'नो मा खालामनांगौ मा मानांगौ बास एसे गावसोरनि माबानाय बायदि बुंनाय बायदि खालामलांबाय थाब्लानो जागोन आरो दे आरोबा जायबा कन्टेन्ट मनिटाइज मोनाखैना आगैमोन सनाफोर नोंसोरबो गोसोखौ लोरबां खालामनानै दाला दे सनाफोर दे जेब्लायबो नाजाबाय थाबानो जाबाय खमैबाबो ना नोंसोरो होनो हाथाराबाबो जेनेबा बानाय मोनोना सानफ्रामबो नाथाय बाना दे सनाफोर दे नोंसोरो दिनाव जेनेबा हाथाराबाबो फट' हो भिडिअखौबो हो लं भिडिअखौबो हो शर्ट भिडिअखौबो हो रिल्सआथ' होखायोआनोखा हाथाराबाबो मोनसे मोननै ओमफ्राय फट'खौ बिदिनो मोनथामसो होबाय थादे सनाफोर अब्लानासो सानसे मोनखागोनखा मानो मोना जानो जों बयबो मोनदोंबालाय मोनखागोन बाबाबो माथो खालामनो सनाफोर बे थुनथुलियाथ' मेहेरमोनहानिसो मानसि जायोमोन दा मेहेरनि बिबाजै ना मा होनदोंमोन दा बेजोंबो माने बिस्राजोंबो सोमोन्दो गैला बायदि होनदों आरोना डिभर्स जाबायनो बेखायनोसो लक्ष्मणा आंखौ आंनि एन्सारखौ होआखैमोन नुबायना दा थुनथुलिनि खबरखौ खोनानाय लगे आंखौनो बियो दोनलांनो बुंबावासै
마, 렉스맨. 나थाय जेबो नङा सानबेसे नों बेफोरबायदि हिन्जावखौ मोजां मोननो दे? सानसेब्लाबोथ' नों आंनि अननायावबोथ' गलिलांगोन ना? आरो थुनथुलि नों लक्ष्मणनि माइन्ड, दिल, दिमाग गासैनिफ्रायबो आउट जागोन आरो आं लक्ष्मणनि लाइफआव थागोन। आंनि लाइफआव ना जेब्लायबो बिदिल' जायो। माबा जायखौ आं हास्थायो बेजों मानोबा आङो गोरोबा जानो नागिरो। नाथाय बे बाराव आं लक्ष्मणखौ ओरैनो हेगारहरनो सानाखै। मानो हेगारहरनो आंलाय? लक्ष्मणा आंनिसो जाखासिगोन। आरोबा बिनि बिमायानो आंजों सापर्ट दंसैला अब्ला इसोराबो सानलायलाङो आंजों लोगोसे दोङो। बेखायनोथ' थुनथुलि दिनै नोंखौ बेफोरबायदि खैफोदाव खोख्लैबाय। खैफोद माने बेफोरलाय नोंनिसो माबा आरोना नोंनि केरेक्टारफोरावसो बेफोरबायदि जानो हागौ। आं मालायखौ एसेबां जेबो बुंनो साना नाथाय नोंनि गोरोन्थिया बेल' जि नों लक्ष्मणखौ बेफोरबायदि गोसो थोनाङामोन आरोना। मानो होनबा बे लक्ष्मणखौ माने आंसो मोजां मोनग्रोदोंमोन। नोंबा अबेनिफ्राय फैखो? दे लक्ष्मण दिनै आं नोंखौ बारा फर्स खालामला। मानो होनोबा नोंहाबो एसे टेनसन दं आरोना दिनै। जेबो नङा आं हारसिं थांसै ओरैनोबाबो सानसे। नोंनि दिल, दिमाग गासिबावबो गोसो गोरबो जेरावबो आं थाखागोन। आरो बे न'आव आइ बिखुनजोआथ' आंखौ बिहामजो गनायखाबायानो। आंबो सानसे बे न'आव बिहामजो जाना फैखासिगोन लक्ष्मणनि हिन्जाव जानानै। आङो नेनानैसो दङ बे समखौ। अखाफोर लक्ष्मण I'm sorry. sorry for why? नोंजों उल्था फाल्था होननायनि थाखायलै माने आङो माने आंनि माइन्डआनो दस्रायाव दंमोनलै। माबा सानफ्लांदोंमोन आं बेखायनो दहाय एसे बोरैबा रागा बुंफ्लांबायलै। इट्स अके दे जेबो नङा आं बुजिगौ। मालाबा समाव टेनसन जायोब्ला बिदिनो जाखायो। जेबो नङाना लक्ष्मण माथो जाखो? ओंखारनाया जाबायबा आं दोनलांमारनोसैलै। नों हारसिं बोरैथो थांनो? आं न'सिमखौनो दोनलांनोसै। नांगौबा आं ओजोंनिफ्रायनो डाइरेक्ट थांसै आंनि थांनांगौआव। नाङा लक्ष्मण आंनो थांनो हाखागोन दे। नों आंखौ ससे बास स्टेन्डसिमल' दोनहैबानो। नाङा दे नों गाज्रि मोनगोन ना गोसो सिङाव दुखु मोनगोन। आंनो दोनलांसै। आरो हारसिं थांनो बोरैबाबो नांदोंना सिख्ला मानसि। दे होमबालाय। जाद्रायालै लोखि नोंनाबो मालाबा एसे अभार बुंफ्राङोना। थेवबो जेबो नंला सरि बुंबायना। दोनलांना फैग्रोनोसै आं। जा मोजांखा नों लक्ष्मण। मालादि आं नोंनि जिउनि रानि जागोन। आं नोंखौ जोबोद गोसोथोबाय। आरो आंथ' ना नोंनि खाथियावनो थानो लुगैगासिनो दायो। मा खालामनो उफाय गैया थांथ'नांसिगोन दे। नोंनि मेगनाथ' बबेहाय नायनानै नों थुनथुलिखौ गोसोथोखो? ओमफ्राय आंखौ मानो बेफोरबायदि नों इगनर खालामखो दे? मा नों आंखौ मोजां मोननो हाया मानो? थाइसे थाइनै मोनो खोमा होननानै जोंफ्रा बेफोरखौ नाजाबायो ना मा होनो? आं हले बानाय मानायखौ दोनथ'थारगोनहाय। जायखिया मेहनत खालामगोन मेहनत माइयाबो नै। दे होमबालाय। ओमफ्राय बिबारनि चेलेन्ज लाबोफिनगासिनो आङो र'। गाबोन नङाबा दायो सोलाबबा दायो लाबोनाय जागोन दे। बिबारखौबो ओरैनो मोनालै सनाफोर। बायाबालाय बहा मोनो गावबो पकेट खालामनानै माबा खरसा खालामनांगौआनोलाय। दे बिदिबा बयबो गावबा गावनि डिउटिखौ मावबाय थाबानो जाबाय। आंहाबोथ' खामानिखौ मावबायानो थागोन ना सनाफोर। दा बिदिबालाय नै इभिनिंनियाबो थांसिगोन आरो गुड नाइटनि जालायनोसैलाय आरोना जोंहा लोगोफोर सनाफोर। मालाबाथ' आखाइमानि रुबाय लांलायो आंना नोंसोरनोलाय कमेन्ट हरफिननायावनो। अब्लाबो आंखौबो जेरा अनो नोंसोरो सनाफोर आगैमोन। इसेबां आंखौ आब' बाजै बिदिनो बिनानाव होनलायलायथारो। आंलाय मानो अनफिना जानो दे। बे बिहामजोआबो मा बखिबाय थायोथाय हारसिं? ओइ बिहामजो जादोंना जायाखै? साहा फुदुंनो थिनदोंमोन। नै आयै फेसबुकनिसो एसे चेलेन्ज कमप्लिट खालामनांगौ दंमोन नालाय बेखौ खालामनो नामायदोंमोन आं। हा मा फेसबुकनि चेलेन्ज कमप्लिटसै बेलाय? आं बुजियाहाय बेफोरखौ। साहाफ्रा थाब जानहरदो बिहामजो। आबायाबो नै दुगैहैबाय। माबा आयै मा होनोमोनलाय आं पक'रासो सावनो नागिरदोंमोन। दा आंहा फेसबुकाव होनांगौ नालाय बेखायनो साहा लोंखागोन जेरा साहाजों जानो बानायहरसै आङो। आंहाबो मोनसे रिल्स मोनलायगोन फट' मोनलायगोन आरोना। मा खालामोसै नोंलाय? दे होमबालाय जायखिया मोनलोंबानो जाबायहाय थाबनो साहाखौ। जागोनहाय आयै सिन्था खालामनाङा ओंखाम ओंख्रियाबो हनै मोनखाबायानो। दे बिदिबालाय बिहामजो आं माइरं एसे जावरखानि। हाबाब माबा जावनानै दोनखायाबा अखा बोथोराव जायाहाय। दे आयै। दिसथाबहाय बिखुनजोआबो माबा माबि बुंफैदेरबाय थायो। मालायबा रिल्स बानायनायावनो जारलासो न'नि मानसिजोंबो न'आव थाबाबो। जोंफ्रा आरो न'निफ्रायनो रिसानो गैया नालाय बाहेरायाव थांनानैबो गुबुनफोरबायदि मोसालाबायहैनो बेरायहैलाबायनो न'निफ्रायनो नाया आरो बेखायनो मा खालामनो
न'आवनो खामानि मावनायनि नामैनो भिडिअ बानायो आरो जोंफ्रा। आरो सनाफोर आंखौबो फेसबुकआव फल' खालाम होनना बुंदोंमोन आरो ना। जागोन दे सनाफोर, नोंसोरखौबो आङो फेसबुकआव फल' खालामगोन। नोंथांमोनाबो खोन्थाहरबानो जाबाय आरो ना फेसबुकनि नामखौ। आंबो नोंथांमोनखौ फल' खालामगोन, लाइक खालामगोन आरो ना। जुदि माब्लाबा नागिरबा मोनाहाय सनाफोर, सार्च खालामना नायबाबो थेवब्लाबो नाजागोन। मानो खालामा जानो सनाफोर, गावजों गाव सापर्ट होलायनांगौहाय, नंगौना नङा? दे हामबायसै फिसाफोर, आंहा नै खामानि मावसैलाय। दा नै बिदिब्ला माया ब्लगारा दोनथ'लायसैलाय सनाफोर फिसाफोर, थाथ'लायदो हामबायसै। खामानिफोरखौबो मावाबा दा बुजालायगोनहाय दामजालायगोन फिसाइजों। मोनब्रा मानोलाय बेबायदि जेन'बा नों सोरबा गावनि गोसथोनायाव थांनायथों माथों मानोलाय एसे गोबाव थाहैनांगौ दे। लोगो मोनालासे न'आवनो थांफिनसिगोनलाय आरोना आङो। लोगो मोनगोन सानदोंमोन, गैया नाथाय। माथो खालामबावनोब्रा मेहेर, खाफालानो जेखौ सानदों गासिबो जालाबायालै नोंना, बिदिनोसै आरो। हामबायसै दे लक्ष्मणआ आंखौ थेवबो दोननोथ' फैदों। जा मोजां मोनखादोंहाय आङो। दिनै हाबफैयासै, नाथाय जेबो नंला, मिन्थिगौ आं लक्ष्मण नोंनि गोसोनि माबाखौ आरोना, दा माबायदि नोङो जुजिगासिनो गावनि गोसोजों। जाय हिन्जावा नोंनि थाखाय नंखायानोबा बेनि थाखाय दुखु जानानैबो मा लाब, नङा दे जेबो। आङो उनाव खबर लानोसै, खबराथ' आंनि थाखाय मोजाङानो जाखागोन दासान्दि। हो? आरे आयौ मेहेर नोङो? नै माथो अखाफोरनि राव बायदिसो खोनाबाय आं। माने आङो ओरैनो खोनादोंसो होनना साननानैनो बिदि। ओइ माला फैया नों मेहेर जोंनाव? आरे बेथ' थारैनो अखाफोरनिनो माथोथ' मा अखाफोरानो? अखाफोर नों माला सफैखो? आइया आंनि न'आव आं सफैयाब्ला मा जानो? गावहा माबा माबि सानहाबना दंमोन। नङालै अखाफोर, माने इदिनो आरोना जास्ट नों माने सफैबाय। आयौ जि गोबाव आलासि जाहैबायलै माथो नोङो हो? आंनाबो गरम बन्द'ब्रा, बेखायनो एसे आलासि जाना फैदोंहां। नंगौ, ओमफ्राय गरम बन्द'नि आंहाबो नोंसिनाव आलासि जाफैदोंलै, गावहानो गायब, बिनिफ्रायथ' ओमफ्राय फन हरो, माथो गावहा मोजांबो रायलायालै। आलासि जाहैनायखाय बांद्राय रायलायनाय जाथ'आखैमोनलै आङो। मालाथो फैमारनाय नोङो ओमफ्राय? नै दहायसो फैदों आङो, ओमफ्राय ओरैनो नोंखौ लोगो मोनगौबा सानदोंमोन, गावहा आलासि जाहैदों, थेवबाबो आब'जों दसे ओरैनो टाइम पास खालामफैबायलै। बाट थेंक गड नों फैबायथ'ना। आं मोजां मोनबायलै। आं गैयाबा नोंना गोसोआ नाङाखैमोन नामा? नाङाखैमोनथ' आरोलै गोसोआ, बहाथिंबा दङमोन, नोंखौ सानबाय दंमोनलै। गावहा आरो आलासिसो ब्लद, आंखौबा मिन्थिलायालै, मालायसो लेंहराबो। दाख्लै आमथिसुवायावबो एकदम खान्थाल थाइजौ जानो फैनो ओंखारबाय, मा जाखो गावहासो स्रोद बहाबा बिरलांबायलै। बिदि नङालै मेहेर, दाबो माने नोंखौ लोगो मोनफैबायना, दानो आलासि जाखायाबाबो देनांलाय बहा बिदि मोननो देनाय, ओरैनो खामानियावनो बेस्थ' थाखायो आंबो। दे मोजां, ओमफ्राय सोर लोगोनाव थांदों होन्दोंमोनलै? नोंना लोगोआ फैयाखै, माथो हारसिंसो फैबाय? लोगोआथ' फैदोंमोन र', नाथाय बै ससेनिफ्राय थांफिनबाय। आंखौ माने गावहा माबा खामानि दङ नालाय, बेखायनो फैयासै, न'आव हाबफैयासै। मोजांलै मालाय नोंना लोगोआ, गावसिनावबो आलासि जानो लांलायो, दोनफैलायो ना? ओमफ्रायथ' आलासिया सेंग्रासो खोमादां? मा मेहेर, सेंग्राया लोगो जानो मोना नामा? आरो थारैनो बुङोब्लाथ' औ, आलासिया सेंग्रासो, माने आंनि लोगो आरो जायनावबा आं आलासि जानो थांदोंमोन। मोजां मालाय। गावहा जोंनावबा थांनो बुङा, मालायनावबा थांलायोना? आं नोंखौ आब'खौ बेसेबा थांनो लेंबाय थाबाय, माथो गावस्रा थाङानो। नाथायबा गुबुनावबा थांनो हायोना, हारसिं देलै, दे नायगोन आंबो। आइया बिना बिदि नङा दे, मा जात बुङो नोंलाय? थांगोन ना आब'जों आंजोंबो, आब'आनो माने बाजैयानो नोंना। नोंनि आब'आ बाजैयानो मानिनो नागिरा, थाङा बुङो, आंहाबोलाय बोरै हारसिं थांनो दे नोंसानाव। आं मिथियालै, आं मिथिया, नोंसोर जोंनावबो थांनांगोन, बेबायदि जायो नामा? आंथ' मेल्ला गावसिनाव आलासि जाफैयो। थारैनो अखाफोर, ओमफ्राय दासो नोंखौ नुनानै, नों फैनानै मोजां मोनबायलै गोसोआ। जागोन दे। ओमफ्राय नायनाय गावहा लामानिफ्राय रायलायबाय थाबायहाय, आंखौ न' सिङाव आथिं आखाइ दसेनो होग्रोदो। मानो ओरैनोबा दासो रायलायनो मोनदों बायदि मोनलायलायदों, लामायाव गसंनानै रायलाय, जायखि रायलाय। नोंजों रायलायना गोजोनथ' मोनदोंना?
미힌 नोंबो나 र' आङो आथिं आखाइ सुनानै दसे दुगैस्रनानै साहा आराम फुदुंना मेथाइबो लाबोखादों आं बरिया जोंहा जमा लोंनानै रायलायनोसै आरोलै आरोबा नै हर थायोबा थादोना आङो दा मोनायाव दाउ मासे फुथारसै जोंहा न'नि मासे आं जानो होनना दोनखादोंमोन आं फैबोला दा बेखौनो नोंबो फैबाय मोजां जाबाय जागोन दे नों बुङोबालाय आलासि थमा जायखिजाया नोंजों टाइम स्पेन्ड खालामनो मोनबानो बिराद मोजां मोनगोन आं दिनै आलासि जालांगोन ना आंना लोगोआनो दिनैसो फैदों आलासि जालांनानै दसे गोसो गोरबोनि खोथा रायलायलांबावसै आरोलै न'आवबो थांनो बाथ'थारदोंलां बेखायनो नोंसानाव गोजोन मोनथों खोमा एसे गोसोआ होननानै फैदोंमोन आं दा नोंबो गैयामोन दा नों फैबाय मोजां मोनबाय दे अके होमबालाय नों जिरायथ' न' सिङाव जिरायो ना बाहेरायाव होद बाहेरायाव मोजांलै बार खोलो खोलो बरिया नै बे बिफां सायाव जिरायबासो थान्दासिन मोनो न'आवबाथाय गरमसो फांखानि बाराबो नोंसिना आरो कारेन्टआनो थांलाय फैलाय एखेबारे दे होमबालाय मेहेर जागोन दे बरिया साहा फुदुंदोलै नोंनि आखाइनि फुदुंनाय लोंसैलाय दे बा अखाफोर बा आलासि जानानै दिनैसो फैनो रोंबाय नुजाफैनो रोंबायना थेवबो फैबायथ'ना दासो गोसोखौ थाजिम मोनलायलायबायलै मानोथाय आं मानोबा बिदि जालांग्रा जाबाय ना सोरजोंबा टाइम बेफोरबायदि सम बारहोहरबा मोजां मोनो नामाथाय दाना आङो बिदिबा दिनै अखाफोर मोनाव आलासि जालांनो स्राय मोनलायसिगोनलै आङो ओमफ्राय आंनि आंगो सनामोन माबोरै दं मा खबर आंहा आरो सुगानो गैलालै लोगोफोर आं जानायाथ' जोबखाला थेवब्लाबो भिडिअखौबो आङो जेब्लायबो लाबोनो सानो नाथाय माबा नङा माबा मोनसे जाना होखाथारो नालाय थेवबाबो नोंथांमोनखौबो बिराद गोसोखाङो माब्लाबाबो बेफोरबायदि गोबाव सम थानो हाया लोगोफोर इदिनो आरो आं हानायखिनिखौ लाबोबाय थागोन अब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर दे आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै नांदों फोरमायहर लोगोफोर कमेन्टजों आं मोजां मोनगोन आरो लाइक होनो बायाबा लाइकबो होनां गालां दे सनाफोर दे अब्ला दे लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों जेबो जायाबा थैनानै थाङाबा मेहेरा आरो बेफोरबायदिनो नोंथांमोननि सेराव नुजाफैनो नाजाबाय थागोन आरोना लोगोफोरना बयनिसिमबो लाभ इउ होमबाना लोगोफोर बाय बाय